जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन नोंसोरो संसारनि नङा आन्थाय आङो नोंसोरखौ संसारनिफ्राय सायख'बाय गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबायसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रीष्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो फै जोङो दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आङो फरायगोन ज'हननि बिलाइ 15 बालाब 16 सारिखौ फरायगोन जिसुनि मुङै नोंसोरनो आंखौ सायख'वाखै आन्थाय आङो नोंसोरखौ सायख'बाय आरो आङो नोंसोरखौ फसंबाय नोंसोरो थांनानै बांसिन बिथाइ थायनाय बादि आरो नोंसोरनि बिथाइया थानाय बादि आरो आंनि मुङै नोंसोर बिफानाव बिनाय मानिखौ बियो नोंसोरनो होनाय बादि जिसु ख्रीष्टआ बियो बुंदोंमोन नोंसोरो संसारनि नङा आन्थाय आङो नोंसोरखौ संसारनिफ्राय सायख'बाय जिसु ख्रीष्टआ दिनै नोंखौ सायख'दों जिसु ख्रीष्टआ गावनि बिफानि रायजोआव नोंखौ आलो गोजोन दोननो थाखाय नोंखौ बियो सायख'दों आरो जिसु ख्रीष्टआ बुंबावदों नोङो आंखौ सायख'वाखै आन्थाय आंसो नोंसोरखौ सायख'दों आंनि अनजाग्राफोर बे गुवार बुहुमाव इसोरा नोंखौ अनो नोंनि सायाव इसोरनि मोनसे गिदिर थांखि दङ जायनि थाखाय जिसु ख्रीष्टआ नोंखौ सायख'दों जेन' नोंखौ अराय सम बिफानि रायजोआव दोननो थाखाय हायो आरो नोंनि जिबनाव जोबनो बे जिबनखौ जेन होनो हायो बेनि थाखाय जिसु ख्रीष्टआ नोंखौ सायख'दोंमोन बेनिखायनो गाहाय सारियाव बुंदोङो ज'हननि 15 बालाब 18 सारियाव लिरनाय दङ संसारा नोंसोरखौ मुगैब्ला नोंसोरो मिथि नोंसोरखौ मुगैनायनि सिगां आंखौनो मुगैबाय होननानै जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन संसारा नोंखौ मुगैयोब्ला नोङो मिथि नोंखौ मुगैनायनि सिगां बे संसारा आंखौनो मुगैबाय होननानै जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन दिनै नोङो जिसु ख्रीष्टखौ नाजावनायनि थाखाय जिसु ख्रीष्टखौ फोथायनायनि थाखाय नोङो सैनाङोब्लाबो मुगै जायोब्लाबो नेवसि जायोब्लाबो अ जिसु ख्रीष्टआ बुंदों संसारा नोंखौ मुगैनायनि सिगां आंखौनो मुगैग्रोबाय आंनि अनजाग्राफोर दिनै जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन अब्ला संसारा नोंखौ मुगैयोब्लाबो संसारा आंखौ मुगैयोब्लाबो जिसु ख्रीष्ट नोंखौ मुगैनाय नङा आरो नेवसिनाय नङा आंनि अनजाग्राफोर दिनै जिसु ख्रीष्टआ नोंनि लागै आंनि लागै बे समायखौ लादों जेब्ला नों जिसु ख्रीष्टनियाव फैगोन जिसु ख्रीष्टआ माब्लाबाबो नोंखौ नेवसिनाय नङा आरो नोंखौ नागारनाय नङा गाहाय सारियाव आरोबावनो बुंबावदों ज'हननि 15 बालाब 19 सारि ज'हननि बिलाइ 15-19 पद नोंसोरो संसारनि जाब्ला संसारा नोंखौ अनगौमोन नाथाय नोंसोरो संसारनि नङा आङो नोंसोरखौ संसारनिफ्राय सायख'बाय बेनिखायनो संसारा नोंसोरखौ मुगैयो जिसु ख्रीष्टआ बुंदों नोंसोरो संसारनि जायोमोनब्ला संसारा नोंसोरखौ अनगौमोन नाथाय नोंसोरो संसारनि नंबावलिया आङो नोंसोरखौ संसारनिफ्राय सायख'नायखाय नोंसोरो आंनि जानायखाय संसारा नोंसोरखौ मुगैयो आंनि अनजाग्राफोर नोङो जिसुखौ नाजावनायनि थाखाय जिसुखौ फोथायनायनि थाखाय मुगै जायोब्लाबो नेवसि जायोब्लाबो ओ आंनि अनजाग्राफोर नोङो निराशा जानो नाङा मानोना जिसु ख्रीष्टआ बुंबाय नोङो बे संसारनि नङा आंनि अनजाग्राफोर जे संसाराव दुखु दङ दाहा दं गाबनाय दं सैनाय दं मेंनाय दङ गोबां रोखोमनि दुखु दाहा बे बुहुमाव दङ अब्लाबोनो आंनि अनजाग्राफोर नोंनि जिबनाव गोबां रोखोमनि दुखु दाहा थायोब्लाबो जिसु ख्रीष्टखौ फोथायनायखाय जिसु ख्रीष्टखौ नाजावनायखाय नोङो बे बुहुमनि नंबावलिया नाथाय नोङो फोरबुनि जाबाय जिसुनि जाबाय आरो नोङो सोरगोनि नोङो जाबाय
बेनिखायनो फै जोङो नागारा जासे निराशा जाया जासे जोङो जिसु ख्रिस्टनियाव जोङो थानि बे राव बुंनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।